दा खोथाया जाबाय दा जायखिजाया दावगानाय बा जौगानाय खामानि मावनो गोनांब्ला राजखान्थि हान्जाखौ नांगौ। बिदिनो जों दा BKWCनि सिङाव थानाय जों नलबारि जिल्लायाव गोबां बर' गामि प्राय 80+। दा बेफोर गामियाथ' जोंनिया गोग्लैसोनानै दोङो। सोरबा BJPदो सोरबा AJPदो सोरबा कंग्रेसदो राजखान्थि गुबुन हारिजों जोङो थांफानानै जोंहा दासिमबो जों बर' हारिया दावगानो हायाखै। मानो होनोब्ला सरकारि न' बांफोरखौबो मोनफुंजोबनो हायाखै। अरुनदय आसनि बायदि बायदि लामा दथाफोराबो दाबो मोजां जाफुङाखै, गाज्रि। बेखायनो आं सानो दा बे राजखान्थि हान्जाया जोंनि साननाय थांखिफोरखौ जाफुंहोगोन होननानै। मानो बुङोब्ला दा हाग्रामा सारिनि बिथोन लानानैनो जों बे राजखान्थि हान्जाखौ बे 1 नं बालितारा गामियाव जों खुंनो लानाय जादों एबा दिनै खुंफुंनो हाबाय। खुंफुंनो हानानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोंनि मिरु आफादनि सार बिथांमोनाबो गोजोननाय मोन्दों होननानै जोंनिसिम फोरमायदों। राजखान्थि हान्जाखौ खायफाया बुङो आं राजखान्थि हान्जाखौ मोजां मोना, खिन्थु डेभेलपनि खामानि मावनो गोनांब्ला राजखान्थि हान्जाखौ नांथारगौ। बे बड' पिपुल्स पार्टी राजखान्थि हान्जाया जोंनि बर' गामिफ्राव जौगानाय बा दावगानाय खामानि मावगोन होननानै आंहा गोसो गोरबोआव मोनसे फोथायनाय दङ आरो आं गोबां बुंलिया, बेखिनियावनो बुंनानै दिनैनि सुंद' बिबुंथिखौ ओरैनो BKWCनिफ्राय ओरैनो माबाफोर फान्ड बेबायदि मोनदों ना मोनाखै बे 5 बोसोरनि गेजेराव? फान्डआ ओरैनो जोंनि बे ओनसोलाव नाहेरिबारि ओनसोलाव 10 लाख मोनदों होननानै आं खोनादों। नाथाय 10 लाखनि मादाव 1 लाखनिबो खामानि जायाखै, बेखौ आं खोनादों। बिनि सायाव मा बुंगोन नोंथांमोना? बेबायदि जिहेतु जौगानायनि जे बिबानाव दं। बिदि जुदि खामानि मावोब्लाथ' बेथ' जेबो दावगानाय जाया। दा जोंनि बे राजखान्थि हान्जायाव जोंहा मोनसे फोथायनाय दोङो आरो सेन्ट्रेल कमिटिया जोंखौ बा मिरु आफादा बा मिरु राजखान्थि आफादा जोंखौ बुंखादों। मिरु राजखान्थि आफादनि बे समायखिरा लानाय आफादाव आं खोनानो मोन्दों जे जोंहा मोनसे ओरैबायदि जागोन, EM थायोब्लाबो माबा थायोब्लाबो डिस्ट्रिक्ट कमिटिनि बोसोन बा सुबुरुन मथैसो गासैबो खामानिया जालांगोन होननानै आं खोनानो मोन्दों। बा जोंहा बिदिनो जों खामानिखौ मावगोन होननानै जोंहा मोनसे रिजलिउसन लानाय दङ। आं बेखौ दिनै नोंथांमोननि सिगाङाव बुङो।